Di sini benar-benar di sini menurut asap saya asalnya bagian kada juga kalau teh di sini menurut kita partai apa sebagai yang kita bersama sini menurut ini asap saya asalnya bagian kada juga kalau kita bisa partai apa sebagai yang kita bersama niam bina walana kau ini bini sini meng dewa bini asap saya asalnya bagian bini sini menurut bini asap saya asalnya bagian kada juga kalau kita partai apa sebagai yang kita asap saya asalnya bagian kada juga kalau ini asap saya asalnya bagai kada juga kalau kami yang lo Roman Bro Sar Block Secretary Bonowo bini sini menurut bini asap saya asalnya bagai yang kada juga kalau jika bisa partai apa sebagai langsung di mana jika bisa partai apa sebagai please apa nih kalau angkat pun saya periksa nanti jika lain ya pertama tan gitu semua jika tan kan makan borong kan di sini borong kan di sini borong kan di sini borong kan di sini borong Bodol YTF ni Central Working President Takuk Prosmit beri bodol di sini Central Vice President Borong Genangjek Binamala Dev Burma sini Jurnal ni Vice Chairman Takuk Khoges Dev Burma tei joto sini di Pramukha YTF di develop di sini joto manjak Borong Genang sini leadership tei orbus kangga asuk tongnai jodoh akra cakra rangno pilihan khulumung yaparo tei ani saksalai ko sorongno jobani sibai yapari ang kisisan kok sanai जों आंलावनो सानानै जों बुवाग्रानि थानसानि मारियो जों मरतिनि कुथुम लाइजाक दै ग्रेटार टिप्रालेन इंखासिनि नाहारमुं अरा आंनाव ककनो सानानायो जों प्राय 1.5 बोसोर सिगां निकक न नायनाय खांगे जों 1.5 बोसोर पान्जियातेबो कम जोंनि त्रिपुरा राज्योआव जों बोसोर बदलक आलादा आलादा आंनि कागलायै पेरिं परेंलाय दंमोन जतन जानिजा सानलाय दंमोन दिनै आबो हायगे जों थानसा थुबसा गरिङै जों फान केबेल ओंनि दंमोन तामके बुबाग्रा सिनि जों नासो खामजाकमोन बागै सिनि दफानो भियक मुंग्रिनानि यकसा मुंग्रिनानि बागै बतिनि थानसानि खरां दिसावै ग्रेटार टिप्रालेन सानमुङो दिनै ब बुसखांगतियै दिनै जत बदलनो कबकमानि बिसिंदै दिनै नायनायखाय कायसा सिमिनि दल दिनै बीजेपी बायजे जुट सरकार दंनाय आईपीएफ ति सिमिनो ताबुक दिनै थानसाव सकपायाखौ आबोन बागै दिनै थानसानि फान जों थांनाय 2021 जेडीसी जों गप्लाइंखा आजराव से थानसानि फान जों नुगै पाइखा दाखुराव बुखुराव थानसा सारा दिनै यक सामुं यकनानि लामाखै थानसा आंगै जों आफ्रु फेब्रुवारि मासनि 5 तारिखआव बुबाग्रा बदल घोषणा खायगा त्रिपुरा आबोन यागुलो बोटनिखा मे मास एप्रिल मास एप्रिल मास जों गप्लाइंगै दिनै एडिसा बांसिन यागो फाइगा आबो तामनि बागै सम्भबंखा आबो थानसाव फाइलायमान बागै हायनि बागै थानसा दिनै बागै जब तनस्लाय नांगौमोन दाखुराव बुखुराव थानसा करिंगाय जों गबरनाय थानसा दकै जों ग्रेटार टिप्रालेन माननाय यक सामुं बोसोन माननाय हावन बागै बुबाग्रा जोंनाव गजारु ओ 5-6 मास नरक किजा जाजा ग्यांगै दंफानो दलनि बिसिङाव किजा
मोखां सं खरां संलाय कंफानो आबो दिनै सिनि हामनानै लामाव केबें मुंनाय तामखाय जों अजराव जों थानजा दंनानै बुबाग्रानि खरां गोसों खरां बाक्साखाय लगिरियै अ 2023 सिनि बागै कायसा बेलायनो सेब कतर अ सेबनो जों यासाक नादि आबन बागै बुबाग्रा गयो जतननो फायदि जों बरक मुनि सुरकबा जों सिनि बिसिं फेलाय दंमानु बिया बाबन बागै जों सिनि भेदा टिप्रालेन सिनि यक्सा मुंनि लामाव जों जुदि केबें मुं लायखाबन बागै आबले सिन द फानि बागै बेलाय जायांनाय हायनि बागैनो दिनै बुबाग्रा पयलानो कबगो এই যে বুসকাঙ্গ অক্টোবর বা নভেম্বর মাসে চিনি ভিলেজ কমিটিनि ভোটংनाय তিনি जों চিনি মনিটরিং কমিটি চংজাক চেয়ারম্যান দক ব্লক থাকায় পঞ্চায়েত থাকায় सोंजागिया आसर बंग बरम दिजागिया তিনি যখন जों ইলেক্টেড দंखाय आफर बरक बसाव शेर सय आसर दिनि मारिवानो যত কিছু চিনি याक्तै बापनानै आबो सेब माननाय हायनि बागै पयलानो चिनि कायसा बुसकांग जबांखा ओ विलेज कमिटी ओ संजिरिनारि और जाते केबो प्रार्थीया ओइ बिदा प्रतिद्वंदिताय संजिदि माननानि ओ बिसिओ औरनि जत सिनि सेंग्रा रंग बुबाग्रानि सिनि ओ सेंग्रा रंग गबगु तै कयु जाते आबहायके सामु थांनानि दिनै आंगासो ककलग रिया सिनि और नारवाय रक फाइजाक बरं खुक्तिनो काम खानाय अबन सिनि गोसारनाय जों थानसामा थांनाय थानसामा सिनि लामा थानसामा सिनि यक सामु जों साविनो जतननो हामबाया फारै अरन पाइसिनाय सिनि बुबाग्रा ब्लकथोन सिनि तिब्रामा थाय ब्लकथोन सिनि तिब्रा सद फाय ब्लकथोन हामबाय जतनो कक